गोजोननाय मोनदों मिनिना गोथाव जादों आबौ गोथाव जादों होनना बुंनाय गोथावथार जादों होननानै गोथाव जाथार बरिया लेक्सार आङो मोजां मोनदों बाबाजों फैनानै मागोनि पार्टि होनना बुंनाय मागोनि पार्टि जाबाय आङो गोरायानो उजु लानानै रायजो जादों जों बर'आ सानै लाबा गोनना जयो सोर खोन्थानाय सोर खोन्थानाय बर' जोंनि बर' हिनजावफ्रा बेनिखायनो एता तिरि लतर पतर दता तिरि गाता इन्दोर जोबबाय नानै कि फायनो जोङो आरज गाबनानैबो लोङाखै जा बोरैबा खालामना दोनलै मानसिफोर दे जादो आच्छा नोंसोर मिनि आसिरबादाव हायो गोथैसो बावनायजों लाखिनानै जोंनि गामिनि गथ' गथाया बोराय बुरैफोर जाथों होननानै मोनसे खाना प्रग्राम खालामदों जों जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे जोंनि फिसा फिसौ बिदा फंबाय गथ' गथायफ्रा आलो गोजोनै बिदिनो मोनजाथों गथ' गथाय गेदेर फेदेरनो हाथों रायजो राजाजों बयजोंबो खौसेथि गोरोबनानै संसारखौ खुंलांनो हाथों रायजोखौ दैदेनलांनो हाथों जों बेखौनो आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै खर' हमबाय जों फिसाफोरनि होनाय खानाखौ जों जानाय जाबाय दे जै जाथों बिदिनो जमा जमा जानानै जमा लागोन आफा इसोरनिसिम आर'ज गाबनाय थाबाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आइफोर आफाबो मागोनि पार्टिया नायदाव खेबसे मागोनि पार्टि मारै जादों बादसा मारै जादों हामदोंना मागोनि पार्टिया बोथोराव मोनजाबावनाय आंगौमोन सार गोबावानो जाबाय थागोन आरो थैया सान्दि नङा होमबा मानसिफोरालाय मारै जादों बाजै मारै जादों बिहामजो ओमफे मारै जादों खानाया मागोनि पार्टिया हामाका पार्टि रायजोफोर मागोनि पार्टि होनबा इसोरखौ रायनांगौ रान्दिनिफोरखौ रान्दिनिफोर संख्रि फानलुआ नाङाखैनो दालियाव आरो माबा बेदराव ना मा होनदों अमाया गोथाव जादों दालियाव संख्रि खम जादोंनो दालिया संख्रि खम जादोंनो मारै जादों मागोनि खानाया हामदोंना मागोनि खाना मारै जादोंलै मागोनि खानाया हामदों मारै जादों मागोनि खानाया बरिया आच्छा मानि हाबा फैयै